आंनि जइन खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजफोरखौ आखरे आखरे कार्यकरि एबा रुपायन बा इमप्लिमेन्टेसन खालामलांनो थाखाय आंनिबो एसे मदद नांगोन बा आं मदद होनो होननानै इउपिपिएलखौ आङो सापर्ट खालामनानै दिनै जइनिं खालामनाय जाबाय आरो आंखौ राजनैतिक मान मर्यादा होनानै प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि हाइकमान्ड प्रेसिडेन्टआ बरायदों। बेनि थाखाय आङो बिथांनो धन्यबाद हरनाय जाबाय। बर'फ्रा दासिम मोनथाम सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामग्राफोरखौ बर' रायजो राजाफ्रा सन्मान होनानै राजनैतिक मर्यादा होनानै बिसोरखौ राजगादियाव फज'दों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय, जेरै बिएसिआव सानसुमा खुंगुर बिस्मितारिखौ चिफ बानायदों। बेनि उनाव हाग्रामा महिलारिखौ बिएलटि सुक्तिनि थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 15 बोसोर बिथांनो चान्स होदों। माने सुक्ति खालामग्रा मानसिफोरखौ मर्यादा होनाय जादों। दा बे मथेबा बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ बिथांमोनाबो बिपिएफनि बे गुबुन गुबुन दलनि मानसिफ्रा मदद हरनांगौ, सापर्ट खालामनांगौ, जोंनि बे हिस्ट्रिक रेकर्डखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो एकर्डखौ। बेनि मोनसे ब्रिलियेन्ट एग्जाम्पल दंबावो नोंथांमोननि खाथियाव बुंनो सान्दों आं। 1985आव आसामनि आसुनि दैदेननायाव आसाम एकर्ड जानानै थांदों। 1985 15 आगस्टआव राजीव गान्धीजों। राजीव गान्धीया बै समनि नर्थ इस्टनि इसेबां ब्लाव ब्लाव जोमब्लावनाय आन्दलनखौ गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय प्रफुल्ल महन्तजों आसाम एकर्ड खालामदों आरो बिनि फुल फ्लेजेड कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकियानि दैदेननायाव हितेश्वर शइकियानि माबाखौ अखानायै डिजल्भ खालामना होदों राजीव गान्धीया। बिनि एग्जाम्पला मा? प्रफुल्ल महन्त आरो आसुखौ मर्यादा होनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 5 बोसोर खाबु होदोंमोन। लोगोसे बे समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल सरकारखौ कंग्रेसआनो सलायदोंमोन। बिदिब्ला दिनै हाग्रामा महिला बिथाङा जोंखौ मानो मदद होनो हाया? बिथांखौ आं खावलायहरो, नोंथाङा इलेक्सन गेलेनानै हक मानो हक अपोजिसनाव थानानैब्लाबो दिनै एनडिएफबि आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मदद होनानै मोजां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु गेरेमसा सिमां नुनायखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नुजानो लुगैदों। बेनिखाय बयबो आं सारा आसामनि बिटिसिनि रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ दानि गोदान प्रजन्मआ गोदान जोलै हान्जाया सुक्ति खालामनानै लाबोनायखौ जोंनि जितु परम्परा जितु ट्रेडिसनेल बिएसि आरो बिटिसि सुक्तिखौ जेरै मदद होदों बिटिआर सुक्ति खालामग्रा नेताफोरखौबो मदद होनानै जोंनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' जातिखौ दानो थाखाय सिमां नुनायखौ जाफुंहोनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो बिथांखौ बरायो आरो बिथांखौ जों बयबो मान होयो। बिथाङा गोलाव सम बर'नि राजखान्थियाव गुबुन गुबुन दोलोआव खामानि मावबोदों आरो बिसेसके बर'नि जांख्रिथायनि जारिमिनाव बिथाङा गोलाव सम बाहागो लानानै दैदेनबोनानै हारिखौ गासैबो बिथिंनिफ्राय सिबिबोदों आरो दिनैसिमबो बिथाङा हारिखौ अनो, हारिनि माबा मोनसे मोजां जानायखौ अरायसम हास्थायो आरो बिनिखायनो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिथाङा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे बिटिआर गोरोबथाखौ मोगथां महर होनांगौ होननानै जोंखौ मदद होनो थाखाय बिथाङा राजखान्थियाव फैदों आरो बिथांनि जि गोसोनि जि साननाय जि स्पिरिट बेखौ आङो सेलुट होयो आरो बिथांखौ जोङो आफादाव जोङो मान होगोन, जोङो अनसायगोन आरो आङो बे समाव बिथांनि गोलाव जिउ आरो गाहाम देहानि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो।